बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै थांनाय 4 जुलाइनिफ्राय जि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा खुंदोंमोन जे बेखौ दिनै 20 जुलाइ खालि फोजोबबाय आरो दख'रा आफादा बेखौ आबै पुर्निमा गोजौ फरायसालियाव लानाय जादोंमोन जे बेयावनो बे हाबाफारियावनो फोजोबनाय हाबाफारियावनो हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दख'रा एबसुआ बेबायदि हाबाफारि लानायखौ जे फरायसाफ्राबो जोबोद गोसो गुदुङै बाहागो लाफैदों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै दख'रा एबसुआ जे मोनसे आनजादबो खुंदोंमोन आरो बे आनजाद खुंनायाव फरायसाफ्रा जोबोद मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हादों एबा मोजां मार्क लाखिनो हादों। दा बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गुन गोनां सोलोंथाइ मिशनखौ फोसावखांनायनि उनाव थांनाय 2007 मायथाइनिफ्रायनो बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थादोंमोन आरो बेखिनि हाबाफारि लानायाव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे मिशन आरो भिजन बियो फोरोंगिरिफोरनि बावसोमनाय आरो दिथागिरिफोरनि जे आजावनायनि गेजेरजों बियो जाफुंसार जानो हादों। जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बुंदों जे फैबाय थानाय समाव जेन सासेबो फरायसाफ्रा जे गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय जे बन्सित जानो हाया बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर होबाय थादों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौबो बुंदों जे साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा डिक्सनारियाव थानाय सामार भेकेसन सोदोबखौ खोमोरनानै लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला जाफुंसार जानांगौब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा बोसोरनि मोनफ्रोमबो सानखौनो गोसो होनानै फरायनांगोन। जे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 1 दानखौ बिथा खालामनानै बेबायदि हाबाफारि खुंबाय थादोंमोन। नाथाय थांनाय गोलाव समनि एक्सपिरियेन्सखौ नायनानै फरायसाफ्राबो जिहेतु माखासे समाव एसे रेस्ट लानो लुबैयो। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय मोनसे थांखि लादों जे नैबे गोलोम बोथोरनि जे बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बेखौ 15 आरो 20 साननि गेजेरावनो फोजोबनाय थांखिखौ बिनि थाखायनो लानाय जादों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।